सुवायानो दाबो स्रां जाया ओंखायनो सिनारिफोरखौनो मोजां नुला भिउखौ नुबा बिराद मोजां नुगौमोन बेनिफ्राय हेलौ गाइस जों चेक आउट खालामथ'वाखै रुमखौ जोङो दार्जिलिंनि माखासे लकेल मार्केटखौ नायनो थांगासिनो थ' नोंथांमोनखौ लानानै थांफागोन बेवहाय नायलांबाय थादो लकेल मार्केट जोङो ब्रेकफास्ट खालामखांबाय दा ब्रेकफास्टआ फुरिसोमोन थ' ओंखायनो एसे आपेल हरनोसै जों थानाय हटेला बेनो हटेल पटाला दार्जिलिं गाहायनिफ्राय बेबायदि नुयो माखासे लोगोफ्रा बेयाव दं बेसे गोजान जायो मिन्थिया नाथाय थांबाय थागोन मा रखम क्वालिटिफ्रा umbrella lado माफ्लार नोंनो बेखौ नांगौ नांगौ बुस्थुआ बहाय गैया बेनिखायनो ओंखारफिननाय जाबाय थ' आलदायाव नायनोसै र' मोजाङैनो मोनदों बहुद थान्दा आलदानो जोंनि बायदि हजोंनि जि गरम नङा आरो बाहाय हाजो जायगाखाय मानसिफ्राथ' बिराद मोजां मानसिफ्राथ' बिराद मोजांलै बिराद हेल्पफुलबो बयबो हेल्प खालायनो नाजायो आरोखि बाहाय जोंनि डकुमेन्ट्सफोरखौ जों जेरक्स खालामनानै लाजोबखाबाय गासिखौबो पलिउसन भटार आइडि कार्ड ड्राइभिं लाइसेन्स इंश्योरेंस ये ब्लैक नहीं तो एंगलोस कितना है भैया 150 150 मोजांलै ब्लैक नहीं तो वही है कितना है इतना ही 150 नायदो नोंथांमोन दार्जिलिंनि मार्केट लकेल मार्केटआ बेनो जों थानाय हटेलनि खाथियावनो बेयो एसे देखायबावनोसै आङो बै मार्केटनिफ्राय नैबे हेन्ड ग्लभ्सखौ बायनानै लाबोबाय बे हेन्ड ग्लभ्सखौ खारन बाइक सालायबा ना आखाइया बिराद बट मोनै जायो लकेल मार्केट बेखिनियानोसै जोंहा टाइमा एसे सर्ट जाबाय बाखिखौ आं थांनो हानाय नंला बैथिंबो दंमोन गाहायथिंबो दंबावोमोन बिथिं थांथ'ला जोंनो नांगौखिनि बुस्थुखौ बेयावनो मोनखाजोब्बाय जोङो माफ्लार लाबाय हेन्ड ग्लभ्स लाबाय ओमफ्राय डकुमेन्ट्सफोरखौ रेडियाव लाखाजोब्बाय जोङो डकुमेन्ट्सफोरखौ
मफलर नांला आंनो भैया कैब सब कितना है माथु नांला मफलर नांला कैब मेरे पास 30 रुपये ये स्टार्टिंग लगे 30 रुपीस से स्टार्टिंग है वाओ हेलमेट बोले गंदा लगे 30 रुपये टेंशन ला 30 रुपीस 30 टाकानिनो मोनो लोगोफोर बहाय मिथिबाय ना टफिखौ 30 टाकानिफ्रायनो स्टार्ट थफसिया औ थफसिखौ नांगौ आंनो इलाय 30 टाकानिफ्रायनो स्टार्ट माबाया टफिफोरखौ होनो आरोखि थफसि मोजां क्वालिटिखौ नांगौ आंनो बे कितना का 150 बुं मोनसे लादो नोंबो कालाकुंज चाय पिए क्या हमें पीना चाय कॉफी भैया ये कितना का है बोलिए ये आपको अभी खास तो ये 650 का अभी आपको डिस्काउंट देगा 500 में 500 में ना अच्छा ये नाइक का है इसमें हवा पानी बारिश कुछ नहीं जाएगा विंड चीटर का फर्स्ट कॉपी है अच्छा और स्वेटर कौन सा था ये वाला है ये अभी सेल में एक में एक फ्री है ये 400 में 2 है एक लेने से एक फ्री है अच्छा अच्छा और तो इसको आप कितने में दे रहे हैं हमको अभी आपको 200 में 200 में हाँ अच्छा ठीक है ऐसे हम लोग देते नहीं अभी आपको 200 ठीक है तो भैया तो कुल मिला के कितना हुआ मेरा फुल मिला के आपका होगा 700 से 700 ना अच्छा ओके बेखौ बिमानि थाखाय लाबाय नैबेयाव जों सासे सेंग्रा सासे थायो बेनि थाखाय लाबाय नैबे जेकेटखौ लोगोफोर टाइमा एसे सर्ट जाबाय शपिं लाबाय मेंबायना नोंथां हिट नै माबा माफ्लार साफ्लार लाला जोब्बाय माबानि थाखाय स्किमनि थाखाय अच्छा अक्सिजेन लेभेला एसे डाउन मेंबाय बिदिनो उदैया गैया जायो मा लाखो नोङो उदैया गैया आंनि शक लाबाय बेनि उनाव सिरल सिंग्रा चाउमिन चप ओके टाइमाबो सर्ट जाबाय बेनि थाखाय जोङो जेरावबो रेस्टबो लानो हाला दा जोंहा टाइमा मिलायहैनांगौ बेनि थाखाय अक्सिजेन लेभेलाबो खम थागोन अक्सिजेन लेभेला खम सिनारिखौ सिनाव जोङो जेन्डार दाम खालामनांगोन गुरुबा फैयै फैनानै फाइनालि जोंनि हटेलावहाय मोनफैफिनबाय भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नाय जासिगोन थ' लोगोफोर जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार खालामना हो थ' लोगोफोर गोसोबायदि था सुस्थु फुस्थुयै था